चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव फिन गोबां आयेन बेरेखा दंफांजों लोगोसे गारि हमनानै दोनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावथिफोरा सिगां समनिफ्रायनो आयेन बेरेखा दंफां दाननानै गोख्रों होबथानायनि राहा लाबोबाय थादोंमोन। आयेन बेरेखा दंफां दाननायखौ फोजोबनो हायाखै। फारसेथिं हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोराबो गोख्रों आयेन बेरेखा दंफां दाननानै होबथानायाव जेननानै थाङाखै। सिगां समनिफ्रायनो गोबां आयेन बेरेखा दंफां आरो गारिफोरखौ हमनानै रेन्जनि मावख'आव दोनफैनाय जादों आरो सरकारनि नेम बायदियै हमजानाय दंफां आरो गारिफोरखौ अपसनाव फानबोबाय थानाय जादों होनना रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा फोरमायो। बेबायदिनो 2023 मायथाइनि जानुवारि दाननि दासिम गोबां बिफां दंफां आरो गारिखौ हमनानै दोननाय दं होननानैबो बिथाङा फोरमायो। लोगोसे थांनाय बोसोरावबो बेबायदिनो सरकारनि नेम बायदियै 2 कौटिसो बिबांनि अपसनाव दंफां आरो गारिफोरखौ फाननानै सरकारनो गथायबाय होननानै बिथाङा दिनैनि खौरांगिरिनि मेलाव बुंथियो। जेरैबायदि जोङो फरेस्ट प्रटेक्शननि सायाव नोजोर बोनानै जेरैबायदि डिउटि होनांगौ बेबायदि डिउटिखौ जोङो होबोगासिनो दङ आरो बे होबोनायनि बेलायाव दिनैहाय जोंनि आखायाव थांनाय जानुवारि मासनिफ्राय दाननिफ्राय दिनैसिम बे 5 दाननि गेजेराव जोङो गासै 100 खानसो गारि हमबाय आरो 2019, 2020, 21, 22, 23सिम जेनाखि 5 बोसोर बे 5 बोसोरनिखौ जोङो जेसेबां गारि हमदोंमोन आरो जेसेबां दंफां हमनाय जादोंमोन नियार एबाउट 2 crore जों सरकारनो अक्सन होनानै जोङो अलरेडि साबमिट खालामबाय। बेफोर दा 22सिमा अलरेडि थांजोब्बाय। दा नैबे रिसेन्टलि जायनाखि गारिफोरखौ जों हमदों 2023नि दिनैहाय जोंनाव 100 खानसो गारि जमा जादों। बेफोरनि गेजेराव ट्रेक्टर दङ, टाटा मबाइल दङ, युदा दङ, बायदि बायदि रोखोमनि गारिफोर जायफोरजों माने दंफां लड लांलाय लाबोलाय इलिगेलि खालामबाय थादों बेफोरखौ जों हमनो मोननाय जादों आरो दा बेफोरनि गेजेराव गासै जोंनि आखायाव दा 100 खानसो गारि जोंनाव दङ आरो गासै 100 खाननि गेजेराव गासैहाय जोंनाव 300 CMसो दंफां जमा जानानै दं आरो बेनि गेजेराव माखासे थांखांबाय आरो माखासे दा लड जानो गोनां दंबावो। दा बेफोर गासैबो दा अक्सन प्रसेसआव लासै लासै थांजोबगोन। दा बेफोर गासैबो जोंनि स्टकआव दङ। जोङो फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि पावार एन्ड फांसना जोङो सेथि नाम्बार हिसाबै जोंना दंफां प्रटेक्सन होनायानो जोङो दंफां आरो बिफांखौ प्रटेक्सन होनायानो आरो जोंनि सेफगार्ड होनायानो जोंनि मेन डिउटि। जोङो कुनु पद्धे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट अर इनडाइरेक्टलि जों कुनु पद्धे जोङो दंफांजों कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जों खालामा। आरो उदाहरन हिसाबै दिनैहाय नोंथांमोनहा जोंनि अफिसियेल रेकर्डखौ नायनो हागौ जे जेसेबां दंफां हमदोंमोन बेसेबां अक्सन जाखो आरो जेसेबां गारि हमदोंमोन बेसेबां अक्सनाव थांखो आरो दा जोंनाव बेसेबां आखायाव दङ बेखौ नोंथांमोनहा खेबनानै लांनो हायो। मोनसे खोथा सार दिनै नोंथांमोना नांगौबायदि डिउटि खालामसेयावबो दंफां सिखाव खालामग्राफ्रा खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना हमनो मोनोब्ला बा नोंथांमोना बिदि खालामोब्ला मा राहा लागोन नोंथांमोना? दा जोङो बे मथैनो जेरैबायदि जोंनि आखायाव आयेन दङ सरकारा जेरैबायदि जोंनो आयेन होदों बे आयेनजों जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जेरैबायदि आयेन बियो जे गोरा होननानै बुङोब्ला जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव खोख्लैनांगौ जायो। वाइल्ड लाइफ सेक्सनाव दा जोङो बे कयेक बोसोरनिफ्राय गोबां केसखौ जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव सोसनबाय जाय सेक्सननि दारैहाय कुनु मानसिया गारि मोनफिना कुनु मानसिया बेल मोननो थाखाय गोबां दिगदार जायो। बेबायदि उदाहरन हिसाबै जोंनि आखायाव दा केसआबो सोलिगासिनो दङ। आङो थोंजों नामखौ रायखांनो सानाखै खिन्थु दासिमबो जोंनाव केस सोलिगासिनो दं। जायफोर बायदि खामानि मावबाय थायो मा सांग्रांथि होगोन बेबायदि खामानि दा मावफुंगोन? जोंथ' सरकारि मानसि हिसाबै आरो बयनिबो सुबुंनि जिउआ मोनसे भेलु गोनां हिसाबै जों बेखौनो खावलायगोन जे फैगौ समफोरा गोरानिफ्राय गोरा जोङो सरकारा जों स्टेप लागासिनो दङ आरो जोङो आयेनखौबो गोरानिफ्राय गोरासिनाव जोङो बहायनो सेक्सन बसायनानै जों होनो थांगासिनो दङ। जिहेतु जोंनि फरेस्टआ जेरैबाबो बासायनांगोन बिफां लाइफाङा जेरैबाबो बासायनांगोन हिसाबै दा बेखायनो आं खावलायनो सानो जेन' जोंनि मानसिफ्रा दंफां दाननानै फाननानै
जानाय हुदाखौ बा दंफां दाननानै फाननायनि बेफार खालामनायनि जेनाखि हुदा बेखौ गारनानै गुबुन मोनसे सिन्था धारना खालामनाया मोजांसै होननानै आं सानो। नङाबा बे दंफां दाननानै फैसा आरजिनानै जे संसार जागोन बा माबा मोनसे मोजां गावनि जिबननि थाखाय खालामनानै लानो हागोन बियो गासिबो फैमाल जागोन। बेखायनो आङो खावलायनो सानखायो गिबियावनो जेन बेफोर हुदाखौ दा जोङो गारनाया बे सम सफैबाय। जिब जुनारखौबो गावथारबाय नुनो मोनगासिनो। दा जिब जुनारफोरखौ गावथारो। दा बेबायदि जिब जुनारनि गावथारनायनि दायाव हमजानाय जोंनि आखायाव जों गोबां मानसि जोङो जेलावबो हरबाय। जायफ्रा गरिब मानसिमोन जों दुखुबो मोनो गोसोआव, उफाय गैया फारसेथिंजाय जोङो जेलाव हरनांगौ जायो। दा बिथांमोननि केसाबो सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि केसा मा जागोन मा जाया बेखौ कर्टआ जाजमेन्ट होगोन उनावहाय। जुदि बेबायदि खामानि मावनो सोरबाफोर गोसो जायोबा बिथांमोन मा सामलायगोन? दा बिदि सोरबाया जुदि गोसो जादोंब्ला दा जों माने हाग्रायाव सिखार खालामनानै बेदर माने गावथारनानै फाननानै गरसे थाखा आरजिनायनि सिमां नुदोंब्ला बेयो फैमाल सिमां होननानै जों सानो। बियो मोगथाङाव मालाबाबो जाफुङा, गावनि जिबनखौ खैफोदावसो खोख्लैनाय जागोन। बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां।